Hello लोगोफोर दिनै जोङो दंफायो बगाजुलिनि मटंगा दैमायाव नै बिथांबो दोङो बिथाङा जाहैबाय एक्टर जोङो दायो भिडिअ शुटिं लानो फैदों मा बुङो जायगाखौ मारै नांदो जायगायाथ' मोजाङानो बर्तमान मोजांखौनो नांदो फायनानै खिन्थु बाय भय आरोना खाथिनि आप्पावै मा बुङो नोंसोरखानिया जायगाखौ मारै बुङो जायगा जोबोर मोजां मोजां न माने हाजो हाला माने दैमा दैसा गासैखौबो नुजोबनो मोनदों आरो जोबोर मोजां एकदम मोजां जागोन न भिडिअ मोजां जागोन मा होनो नोंथांमोना साननैसोनि उनाव भिडिअखौ नुनो मोनगोन आरो न नै बिथांमोना दङ बिथांमोनाबो दङ नै बिथांमोनाबो दङ नै बिथाङा किसान आं हेल' मा बुङो मोजाङानो न जोङो भिडिअ लानो फैदों आरो न नै बिदिनो दै बेफोर दै दोङो नै दै दोङो नै गाहायथिंबो मानसिफोर दङ गाहायथिं गाहायथिंबो दायो नोंथांमोना देखायलांनोसै न भिडिअ शुटिंखौ दसेनि उनाव नुनो मोनगोन नोंथांमोना मेकआप जोंनिया मेकआप जागासिनो बर्तमान एलबामनि थाखाय हिर' बिथाङानो जाबाय हिर' माबायदि नांदो फार्स्ट टाइम न बिराद मोजां नांदो ना नै जोंनिया आसला मेकआप बेफोरो मा बुंनो आं जेबो बुंथ'आ दा बर्तमान बिराद इथिं जागासिनो टाइमफोरा एकदम लेट जालांबाय उपाय गैया थांनांसिगोन Korea na? Cepat. Sampai sana susunya. Makeup sampai enggak. Pas time lain makeup. Bisa kan bisa. Cepat sana ikutnya enggak sama. नङा नैबे खालामदो आखाइखौ फुवारबायथ' ओमफ्राय डाइरेक्ट इनि फेसाव नायनानै खनदो सिगांखौ बेनिफ्राय इन्सार खनसे बानाय नै आखाइखौल' फुवारबायथ' Nubai, Karma!
Zayganya syuting nih zayganya di dong desa bohina jiri-jiri montai bereng monai dari bikin pahar paharan lah hasil aktrisnya nih kamu kebin mak enggak kasih kabau nih isukan ya recing zayganya mojang nonton mablaba shoot nih kepin agan syuting kali kasih nih kan sinar lah music juga jalan yang sana sini naun bukan dari ayu ini komen dekat pahar syuting zagasnya syuting Oh yeah, oh my god. drone bebek Ini speaker selalu deh. Nah, kita ini baru kemana? Kameramen nih serba kameramen nih sanibel be produser zayganya safa syuting dong bandi nih kai syuting daya dan sinar man no dan sikat berat jahar bali noi sampai ke sini jangan daya syuting kan orang karena cuma nah yang men ni nak jatuh no syuting ah nih saya mudah-mudahan sab zayganya Oi. Kamera naman ulit tayo naman. Kamera naman sudah kanalek ya. आंनि खोथाखौनो बुंलांबाय जानो हागौ नों आंनि आं नोंनि सुखु दुखुनि आंनि खोथाखौनो बुंलांबाय जानो